फ्रेंड्स नोंथांमोना बे भिडियोनि गेजेरजों इउक्रेन रासिया वारनि मोनसे आपडेट लानानै फैलायबाय मोनसे नोंथांमोना दुखुनांथाव भिडियो बिखा खामथाव भिडियो लानानै फैदों बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे दुखुनांथाव सासे कमान्डारनि रिक्वेस्ट खालामनाय हांख्रायनाय बुहुमनि हादरफोरखौ हांख्रायनाय बुहुमनि लिडारफोरखौ हांख्रायनाय बेबायदि दुखुनांथाव हांख्रायनाय मरियपलाव जाबायदि बिसोर फासिनानै दं बेनिफ्राय गावसोरखौ रैखा खालामनो थाखाय जाबायदि रिक्वेस्ट खालामदों बेनि फंनैसो बुंनो थाखाय आं नोंथांमोननो बे भिडियोखौ लानानै फैदों बिथाङा जाहैबाय इउक्रेननि आर्मिनि 36थि सेपारेट मेरिन ब्रिगेडनि कमान्डार सेर्हिय वोलिन बा सेर्हिय वोलिना बिदिबो बुंजागोन बे सेर्हिय वोलिना बिथाङा मोनसे रिक्वेस्ट खालामदों बुहुमनि हादरफोरखौ आरो लोगोसे बेबायदिनो इउक्रेननि सरकारखौबो रिक्वेस्ट खालामदों जे बै मरियपलाव जाबायदि सिभिलियान्सजों लोगोसे माखासे इउक्रेननि आर्मिफोरा नेभिखौनो बुं बा इनफेन्ट्रिखौनो बुं बेबायदि जाबायदि फासिनानै दं बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय जेन सापर्ट खालामो मदद खालामो बेनिफ्राय जेन इभाकुवेट खालामनायाव मदद खालामो बेखौ हांख्रायदों बिथाङा पलिटिकनि जार्नालिस्टफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों बे इन्टारभिउखौ होदों थारै नोंथाङा क्लिप्सखौ नुदों नाथाय आं भइसखौ होआखै बिथाङा इउक्रेननि रावाव बुंदों बिथाङा बुंदों जानो हागौ दिनै बेयो बिथांनि जोबथि राव बे हांख्रायनाया बिथांनि जोबथि राव जानो हागौ दसे उनाव घन्टानैसोनि उनाव मा जागोन बिनि जिउआ बुंनो हाया मानो होनबा मरियपल सिटीखौ ओरैबायदि सेशन फोर्सजों लोगोसे रासियानि आर्टिलारिजों लोगोसे माखासे बेबायदि आर्मिफोरा बेंखननानै लादों जे खारग'नायनि जेबो चान्सआनो गैया बेबायदि मोनसे थासारि मैया नोंथांमोना थारैनो निउसफोराव नुदों जानांगौ आजब स्टिल प्लान्टखौ माबायदि डेस्ट्रय खालामदों रासियानि मिसाइल एटाक रकेट एटाकआ टेंकजों एटाक खालामनाया नोंथांमोना बे भिडियोफोरखौ जानो हागौ नुदों आरो बै आजब स्टाइल जि एरिया बै जि जोबोर गिदिर मोनसे प्लेन बे इन्डास्ट्रियेल एरिया बियो बैखिनि एरियायाव माखासे सिभिलियानफोरा फासिनानै थादों मरियपलनि मोनसे एरिया बियो बेवहाय माखासे बेबायदि सुबुंफोरा फासिदों लोगोसे माखासे इउक्रेननि आर्मिफोराबो आरो बै 36 जि ब्रिगेड 36 जि मेरिन ब्रिगेड बिसोरबो बेवहाय फासिनानै दं आरो बै 36 मेरिन ब्रिगेडनि थाखायनो दिनैसिम रासियान आर्मिफोरा मरियपल सिटीखौ सेनो हायाखै जोबोर गोहोगोरायै हाथियार गैयाबाबो नांगासिनो थादों आरो रासियानि आर्मिफोरखौ फावसायनो थाखाय बा आवगायबोनायाव जोबोर हेंथा होदों बा फावसायनायाव बाध्यता खालामदों बेबायदि आं बुंगोन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बै आजब स्टाइलाव थानाय स्टिल प्लान्टखौ जुदि रैखा खालामनो गोनांबा रेनफोर्समेन्ट जुदि खालामफिननो गोनांबा एयार सापर्ट नांगोन माने एयारफोर्सनि सापर्ट नांगोन लोगोसे आर्टिलारि सापर्ट नांगोन बेबायदि आर्टिलारि सापर्ट टेंकनि सापर्ट टपनि सापर्ट बेबायदि एयारफोर्सनि सापर्टनि हेफाजाबै स्पेशल जुदि आर्मी स्पेशल जुदि मिलिटारि अपारेशन खालामबासो बे स्टिल प्लान्टखौ रैखा खालामफिननो हागोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो बेनि थाखाय बिथाङा रिक्वेस्ट खालामदों बुहुमनि हादरफोरखौ जे बुहुमनि गोहोगोरा गेदेर गेदेर हादरफोरा जुदि डिप्ल'मेसि बाहायोबा थारैनो बे खामानिखौ मावफुंनो हागोन बै जायगायाव फासिनानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायजों लोगोसे बै प्लान्टखौबो रैखा खालामनो हागोन जुदि बुहुमनि गेदेर हादरफोरा डेट मिन्स इउएसए बायदि हादरखौ बुंदों इउनाइटेड किंडम अस्ट्रेलिया बेबायदि हादरखौ बुंदों जार्मानि फ्रान्स बेबायदि हादरखौ बिथाङा टार्गेट खालामनानै बुंदों डिप्ल'मेसिखौ बैबायदि गेदेर हादरफोरा पावारफुल हादरफोरासो बाहायनानै बेखौ रैखा खालामनो हागोन आरो बै जायगायाव थानाय फासिनानै थानाय सुबुंफोरखौ रैखाथि इभाकुवेट खालामनो हागोन बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों एलिगेसन लागायदों रासियान आर्मिफोरनि सायाव जे रासियान आर्मिफोरा बै जायगायाव फासिनानै थानाय जेसेबां आर्मिफोर दं नेभिफोर दं जेयानो दं पाब्लिकफोर दं जिनि मादाव 9 जनखौ फोजोबस्रांनानै सासेल' खालामनो नाजादों डेट मिन्स 90% फोजोबस्रांनो नाजादों बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बै कमान्डार 36th सेपारेट मेरिन ब्रिगेडनि जि कमान्डार सेर्हिय वोलिन बियो बुंनो नाजादों मा 90%खौनो फोजोबस्रांनो नाजादों माने उइक खालामनो नागिरदों मेन फोर्सखौ खमायनो नाजादों रासियान आर्मिफोरा इउक्रेननि आर्मिनि बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बिथाङा बुंबावदों ओरैबायदि बुंबावदों जे रासियान आर्मिनाव मा दं एयारफोर्सनि पावार दं मिसाइलनि पावार दं टपनि पावार दं टेंकनि सापर्ट दं आरो बेबायदिनो माखासे हाथियारनि सापर्ट दं बेनिखायनो बिसोरो गोहोगोरा पजिशनाव दं मोनसे पजिटिभ पजिशनाव दं थामहिनबा रासियान आर्मिफ्रा एडभान्टेज गोनां पजिशनाव दंसिनो बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बेनिखायनो बैबायदि गुबुन हादरफोरनि जुदि सापर्ट मोनोबा थारैनो इउक्रेननि आर्मिफोराबो दावहा नांनानै मरियपलखौ रैखा खालामनो हागोन बिथाङा बेबायदि इंगित होदों आरो बिथाङा मोनसे बिखा फोरदांनानै बुंबावदों जानो हागौ बे दिनै बिथांमोननि जोबथा सान नाथाय बे जोबथा सानावबो बिथाङा
दावहाखौ ओरैबायदि नांनानै नागारलांनो नाजादों इउक्रेननि थाखाय जारिमिन सुजुनानै गालांनो नाजादों। बेनिखायनो बिथाङा गावनि थैनायखौ सानालासेनो बै सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय बिथाङा रिक्वेस्टबो खालामबावदों बुहुमनि हादरफोरखौ लोगोसे गावनि सरकारखौबो। थारैनो बुहुमनि हादरफोरा बेबायदि रिक्वेस्ट खालामनाय जुदि कामान्डारखौ बै जायगायाव फासिनानै थानाय सुबुंफोरखौ जुदि रैखा खालामनो हायाबा गोग्गोरा हादरफोरनि फेलें होननानै आं बुंगोन।